बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोफोर कारेन्ट एसे गैयामोन, आं बेखायनो भिडिअखौ लाबोआ आरो अखा हादों, बिराद अखा हादों जुब जुब माने फुंनिफ्रायनो। बेनिखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन आरोना। जेन हक नैबे समाव आङो भिडिअ लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो नायलांनो हागोन आरोना। बिदिब्ला जागायलांदिनि। नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन, टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै। सावरायनोसै थाम्बनेलाव होनाय बायदियैनो। जोंहा इलेक्सननि बाराथ' गोबां बारखाबाय। देग्लाय 25आव सोरनि सरकार फैगोन ना? गोबांथार भिडिअस नायगासिनो बे साननैसोआ खालि इलेक्सननिल' ना, केम्पिंआनो केम्पिं। जोंहा हाग्रामा सारनिसो फैगोन ना प्रमद सारनिसो फैयो, समासो खिन्थासिगोन आरोना। रायजो राजायासो मिथिसिगौ आरो बेखौहाय। जोंहा दासिमबो इलेक्सननि थारिखबो बा खालारबो ओंखारना फैथ'वाखै। एसे थाबैनो खालारफोरा ओंखारबोयोब्ला मोजां जासिगौमोन आरोना। गुदुं गुसु बाराथ' आरो बारखाबायानोखा। सम फैनाय लोगो लोगो आरो होनांगौ जायगायाव होनांसिगोन आरोना। लोगोफोर आङो बारा सावराया, दा जायआनो देरहाया मानोना जोंनियाव जौगानायफ्रा फैनांगौ आरो। गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय फैदिनि। जोंहा बिटिआरनि जिथुनिखि फरेस्ट गार्डनि रिजाल्ट ओंखारनानै फैदोंना। गोबाङानो मोनबाय जानांगौ आरो निउसफोर नुगासिनो, भिडिअसफोर नुनो मोन्दों आरोना। जेन हक जायफोरा थाइसेबो बा सारेनाबो होआलासिनो मोनबाय बे जबखौहाय, जोबोद मोजां जाबाय। जेनुइनैनो जुदि उथ्रिसारनो हादोंबा जोबोद मोजांनिनो बाथ्रा ना। जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। टेलेन्टफोराथ' आरो मोनखानांगोन। जायफोरा मोजाङै शिक्षा दिक्षा लानानै फरायनानै पास खालामथारदों, जोंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। जोंनो जौगानाय नांगौ आरो बेबायदिनो मोनबाय थाथों बर'फोरा। साखरि बाखरिनिफ्राय लानानै ना, जोङो गंसे न'खर सालायनांगौबा सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ नङाबा एथबां इजि नङा न'खरखौ सालायनाया ना। जोङो थांनानै थानो थाखाय साखरि बाखरिनि गोनांथि जानानै फैयो नैबे जुगावहाय। सहस नङा ना, हाजिरा मावनानै खैदिन जानो। जेन हक निउसफोर नुनो मोन्दों बिटिआर गभर्नमेन्टखौहाय गोबाङानो धन्यबाद होदों। मोजां। जायफोरा टेलेन्ट ना, फरायनानै मोजाङै उथ्रिसारनो हादों, बिनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बाखि बेखार थानाय लाइमोनफोरखौसो, जायफोरानाखि साख्रि मोननोबो समायला, बिसोरखौ दा बबेयाव लागायगोन? एसे बेबस्था खालामोब्ला मोजां जागौमोन आरोना। जायफोरना अलरेडि बैसोआबो बारलांबाय, मा खालामबावगोन? बेखारनि जेंनायाथ' गोबाङानो दङ ना, नाथाय फोजोबनोनो हाला माथो। जेन हक देग्लाय सरकारा सोरनि फैयो जोङो समासो खिन्थासिगोन। नेनोसै। आथोनाबो होआलासिनो जायफोरा साख्रिखौ मोनगबाय, खाफाल गोनां ना। जों आरो बिदिनो मावनानै जानांसिगोन आरो। बाहेरायाव थानानैबाबो प्राइभेट जबाव हाबनानै खुथाब माथो खालामनो आरोना। उफाय गैया लोगोफोर, दुखु नाङो। बैसोआबो एसे थांबाय, थाङाखै नङा, 30नि सायाव सहैबाय, माथो खालामबावनो आरोना। जोंना बेखौनो एप्लाइ खालामाबो जेबोआनो जाया। रिजाल्टआबो खामानि गैया, जिर'सो। माथो बुंबावनो आरोना। जेन हक आङो पलिटिक्सनि पार्टिनि सायाव बुंनो साना। जायफोरा मोजाङै फरायनानै उथ्रिसारदों ना, जोबोद मोजां। जोंनो जौगानायखौ नांगौ, साखरि बाखरि नङाबाथ' आरो जालिया आजिखालि। जेन हक लोगोफोर, आङो बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय बाय।